उन्दुनो जुदि जायगायानो गैलाब्ला बेखौ जों इमिडियेट सुफुंनानै होगोन। जाय जिखुनु मानसियानो खहा जाथों बेखौ जों बयनोबो जों थिं बा माबा मोनसेखौ आदार माइरं रेसन जा दङ दालि थुलि जों बेफोरखौ प्रयोग खालामगोन जों नाजागासिनो दङ। मोनसे दुखु जाथाय जालांबाय थांनाय हराव, जिहेतु बेथ' नेचारेल क्लाइमेटिकसो बेखौथ' रावबो हमथानो हाया। थ' गतिके जोबोद खहा जादों बनगाव बिसिडिसि बा बनगाव आरो अन्थाइबिल बिसिडिसि आरो दावलिगुरि बिसिडिसि आरो बंसिगाव बिसिडिसि। दा मोनब्रै बिसिडिसियाव जोबोद खहा जादों। जों दा एमएलए बावखुंग्रिनि एमएलएजों लोगोसे आंबो बेरायनानै नायजोबदों आरो बेनिफ्राय लोगोआव सार्केल अफिसार दतमानि जों ज' बेरायनानै नायबाय। गासिबो डेमेज जानाय गामि बा रायजो राजानि सिङाव हाबना जों नायहैजोब्बाय। गोबांथार जायगायाव गोबांथार डेमेज जादों। बबेबा हाइस्कुल थिङानो उरायजोबदों, बबेबा न'फोरनि थिङानो उरायजोबदों आरो दाथ' नै खान्थाल थायफुनाय, थाइजौ थायफुनाय आरो गय जोबोद खहा जादों। थ' गतिके जोङो आं दहाय एसे सिगाङाव जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा सारजों रायज्लायहरदों अभार टेलिफनाव। बे सारा बुंदों नों नायजोब गासिखौबो बेरायनानै नायजोब, ओमफ्राय खथि जानायफोरखौ इमिडियेट न'फोरखौ थिं होनांगौ जेराव थिंखौ थाबैनो होनांगौ आरो लोगो लोगो जों अर्डारबो होबाय। साप्लायारफोरनो जोङो थिंबो अर्डार खालामहोबाय। थाबैनो बा बेलासिनि बिथोरावनो बा गाबोन फुंनि बिथोराव जों थिंखौ माबा खालामगोन। जाय जायहा खहा जादों बिसोरनो जों गथायगोन थ्रु बिसिडिसि बा ब्लक लेभेलनिफ्राय, ब्लक अफिसनिफ्राय होनानै जोङो बेखौ दा जेसेबां सार्भे खालामगासिनो दं सार्केल अफिसारफ्राबो, दा गासिबो सार्भे खालामना रिपर्टखौ बेसेबां फैयो बे जेसेबां जाय मेजर डेमेज जादों थिंबो मोनगोन, पार्सनेल न'ब्लाबो बा सोरबा स्कुलबाबो होजोबगोन। जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बेखौ निर्देश होदों। दा गतिके आं बेरायजोबनानै मोनबाय, रिपर्टबो लाजोब्बाय। जों दा रिपर्टखौ सारनो जों गथायनोसै। बे मथे सारा आरोबाव मा रोखोम निर्देश होबावो जों बेखौ नेनोसै। दा क्लियारखा जोंथ' थिंखौ होखागोन बिटिसि सरखारनिफ्राय, जिहेतु थानोनो न' गैलाब्ला आरो उन्दुनो जुदि जायगायानो गैलाब्ला बेखौ जों इमिडियेट सुफुंनानै होगोन। जाय जिखुनु मानसियानो खहा जाथों बेखौ जों बयनोबो जों थिं बा माबा मोनसेखौ आदार माइरं रेसन जा दङ दालि थुलि जों बेफोरखौ प्रयोग खालामगोन जों नाजागासिनो दङ। गामि हिसाबैथ' बुङोबा गोबांथार गामि, मानो होनब्ला बिसिडिसि हिसाबैसो खहा जानाय हिसाबै बनगाव बिसिडिसि आरो अन्थाइबिल बिसिडिसि आरो बंसिगाव बिसिडिसि आरो दावलिगुरि बिसिडिसि। मागुरमारि सुखानजरा एफा एफा नांदेरदों, खिन्थु बांसिन खथि जानाया बांसिन डेमेज जानाया बनगाव, अन्थाइबिल, बंसिगाव आरो दावलिगुरि। ओमफ्राय मागुरमारियाव एसे दङ, सुखानजरायाव एसे दङ। जों बेखौबो जोङो गासिबो रिपर्ट लानानै बिहरजोब्बाय सोर सोरनि न'आ खहा जादों। जोङो बेखौ सरकार थारैनो मा खालामनांगौ जों इमिडियेट खालामना होसिगोन। बेखौबो जों बिहरदों। जों सरकारनिफ्राय बेखौ मा पर्यायै जों सहाय खालामनो हायो, बबे एंगेलजों जों माबा खालामनो हायो जों बेखौ नायनानै खालामना होगोन सरकारनो, बिटिसि सरकारनिफ्राय।